नों जुदि हिनजावसाब्ला नों गावखौनो गाव केयार लानांगौआ जोबोद गोनांथि बुजिबायना हौवासाफोरा नोंसोरनि फारसे साननाय रावबो गैया बुजिबाय रावबो गैया नोंसोर गावनो गाव बुजिनांगौ नोंसोरनि बेसेबां नाजुकसा देहा सोलेर अन्थाव बाथाव नोंसोरनि राव नोंसोरनि आखल आखु बेफोरखौ अन्थाव बाथाव बानायनानैनो दोननो नांगौ बुजिबायना नोंसोर गावखौनो गाव सामलायनांगौ नङाब्ला बे जुगाव नोंसोरबादि अन्थाव बाथावखौ बारसे बिबारखौ खाफ्लेबाय थानो बार बार खानानै गाफ्लेनो जोबोद मोजां मोनो बे संसारा बुजिबाय जोबोद मोजां मोनो नोंखौनो जुर जबस्ति खालामगोन नोंखौनो अफस खालामगोन बेनि उनाव रायजो राजाजोंबो नोंनो बुंजानो गोनां जागोन नोंनो बुजानो गोनां जागोन नोंनो खानाय हाजानो गोनां जागोन बुजिबाय नोंखौनो सैलुनो बुजिबायना सोरबाफोर ओरैबायदि हिनजाव दं जाय हौवा थाखानानै गुबुन हिनजावजों खारफालांबाय सोरबा हौवाजों फान्दाय जानानै थांदों मोजां संसार नुहुरदों मोजां माबा मोनसे फिउचार नुहुरनानै थांदों बेफोरबो सैलु जादों दिनैसिम आङो साननाय बा आंनि नोंजोबाबाबो आं बुंदों आरोना दिनैसिम सोर बेफोरबायदि हौवासा हिनजावसाफोर दङ हाबा जाखानाय जायफ्रा गुबुन हौवाजों खारफालांनानै हमजायालासिनो थादों बुजायालासिनो थादों बयबाबो बोसोरनै बोसोरथामनि उनावब्लाबो हमजादों बुजादों थेवब्लाबो मानो बुजिया मानो गुबुनजों खारफालांनाय थांफालांनाय मानो बे मानो जोबा लोगोफोर आरो जाय उन्दै उन्दै हिनजावसा गथ'फोर नोंसोरथ' जेबो बुजिया भाजिया होननानै अन्थाव बाथाव होननानै बिमा बिफाया दोनो मायबा मोनसे फिसा गोरोन्थि मावबाबो बिमा बिफाया रायालासिनो थायो उन्दै गथ' बुजिया मोनथिया होननानै नाथाय बेसेबां भिडिअस भाइरेल जागासिनो दङ गोबां मायबाफोराव बयफ्रेन्डआ निजे खामानि मावनाय समाव भिडिअ बानायदों बे भिडिअआ मानो लिक जाखो खायफा जाहैबाय बयफ्रेन्डनाव गाव भिडिअ बानायनानै हरदों बेफोराव हिनजावसानि बेसेबां दाय दङ नाथाय हिनजावसायानो बारा होनजानांगौ जायो नङा होमबा स' नोंनि देहा नोंनि सोलेर नों ध्यान लानांगौआ जोबोद गोनांथि नों फ्रि हगारनानै होदों नोंनि बयफ्रेन्डनो नङा होमबा नोंनि देहा सोलेरखौ नोंनि बयफ्रेन्डआ बेसेबां मिसइउज खालामगोन बे देहा सोलेरखौ नोंनि सायाव बेसेबां अयनाय खालामगोन बेखौबो साननानै नायनांगौ नोंनि आंगो नङा बे बुजिबाय जाय नोंनि देहाजों जाय नोंनि सोलेरजों गेलेदों बे नोंनि आंगो नङा नोंनि आंगो जायाखैनो बुजिबायना जाय हाबा जाबाय जाय नोंखौ लाबाय बे जुदि हौवाया मोजांब्ला नोंनि भिडिअ बानायनो मा गोनांथि दङ नोंनि भिडिअ बानायनो मा गोनांथि दङ नोंखौ दैलि नुबाय थानाय मानसिया भिडिअखौ बानायनानै बहा दोनगोन मा खालामनो नोंनि मबाइलाव जेनेबा भिडिअखौ मानो बानायगोन दैलि नों थागोन बेजोंनो भिडिअखौ मानो बानायनो गोनां जाखो आरो बयफ्रेन्डआ जाय बयफ्रेन्डखौथ' डन्ट ट्रास्ट इउ बयफ्रेन्डआ दा जुगाव रावनिबो बयफ्रेन्डआ सासेल' जानानै थाया नोंनि गोसो नोंनि साननाय हनाय नों जिबायदि बे सेंग्राखौ पसन्द जादों बिनिख्रुइ मोजां सेंग्रा बहाबा नों पसन्द जानोबो हागौ मोजां नुनोबो हागौ बेबायदि नोंनि गोसोआनोब्ला गोदान जुदि नोंनि गोसोआनो जुदि फसायोब्ला मोजां मोनोब्ला सासे बयफ्रेन्डनो नों एसेबांखिनि मानो नोंनि गोसो मोदोमखौ हगारनानै होखो एसेबां ट्रास्ट वाव ओमफ्राय मा जागोन उनाव नोंनो बुंजानांगोन नोंनो रायजानांगोन नोंनो खर'आ थख्लि खालामजानो नांगोन बुजिबायना नोंनि बिमा बिफायानो लासिंसिं जागोन बे भिडिअ अनलि नोंखौल'सो नुगोन बे नोंनि जाय बयफ्रेन्ड जायनाव बांसिन दाया दङ बेखौ भिडिअ नुनाय नङा थ' बे दायनिगिरिखौ जाय दायखौ बांसिन मावदों बेखौ रावबो जेबो बुंनाय नङा नों हिनजावसा आरो नोंनिसो भिडिअआव नोंनि सोलेरासो भिजिबोल जादों नोंखौसो नुदों नोंखौसो बांसिनानो बुंगोन मोजांथ' रावबो बुंग्रा गैखाला गाज्रिखौनो बुंखागोन बुजिबायना जाय गाज्रिफोर जाबाय जायफोरा भाइरेल जाखाना अलरेडि बुंजाबाय बेफोरखौ आंबो बुंफिनबावगोन
नाथाय जायफ्रा जायाखै नोंथांमोना नोंथांजो मोना नोंथां बिनानाव मोना बुजि आरो जायफ्रा नै दा खारनो रेडि जानानै दङ हाबा जागोदान हाबा जानाय जायफ्रा हौवाजों खुसि गैया गावनि हौवाजों खुसि जानानै थानो नाजा फेसबुक बारा दानाय मिथिबायना नों जाय न'खराव थांनानै दं जाय न'खराव नों जाना लोंनानै दङ बे न'खरखौ नोङो मोजां बानायनायाव गोसो हो बे न'खरखौ खुंलांनायाव गोसो हो बै फेसबुकाव नुनाय जाय सिमांनि मोनसे न'खर बे न'खरखौ दा नोङो नायहर न'खर खुंनो हायाबा न'खराव जानो हायाबा एसेबां उन्दै बैसोआव मानो हाबा जाखो मानि थाखाय ओमफ्राय आरो बेजोंनो थानो हाला साबैसेया फाथैलाय बिसिलांखो साबैसेया गुबुन हौवाजों खारखो खारनायनि उनाव साबैसेया बुजाखो साबैसेया रायजो राजाजों मा बुंजाखो बर' हारिया मा सोलायदों बेनिफ्राय मा जादों रावबो सोलायाखै दिनै गाबोन मोनसे नङा मोनसे खोनागासिनो दं जायफ्रा ससियेल मिडियायाव ओंखारदों बेखौ जों मोनथिदों नुदों खोनादों जेनेबा बेनि सोमोन्दै खोन्था बुंदों नाथाय जायफ्रा ससियेल मिडियायाव ओंखाराखै बेफोरनि मा बेफोरो समाजखौ मा होदों मा सोलोंथाइ होदों जायफोरनि हिन्जाव खारदों जायफोरनि हौवाया खारदों बेनि फिसाला फिसाजोफोरनाव मा सोलोंथाइ होदों आं बादि बेसेबां लोगोफोर दङ नोंथां लोगोफोरनि बिमाफ्रा बिफाफ्रा खारोब्ला नोंथाङा बेसेबां लासिंसिं जायो नङा होमबा स' आं मा बुंनांगौ मा बुंनाङा जेबो मोनथिला जानला मानला बखिलांजोब्बाय भिडिअखौ आरो गोलाव खालामला लोगोफोर आंनि बुंनायफ्रा गाज्रि जादोंबा जि जादोंबा कमेन्टआव जा लिरो लिर लोगोफोर जेबो प्रब्लेम गैया स' भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर गोजोन्थों